खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान सार्भेन ब्लग इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं सासे लोगोखौ सिफुं सुहोनो नागिरदों। बे लोगोनि मुङानो जाबाय रदेब बसुमतारी। जायफोरा टुटुनि वाट्सएप स्टेटास होनो गोसो जादों होनो हागोन। आंनि फार्स्ट ब्लगाव आं मा थागोन जालायलाङो। सरि लोगोफोर, निमाहा होनाय थादो आंनि बे फार्स्ट ब्लगाव। आंनि लोगोआ मोजाङै सुबाय, बिनि सायाव साबायखर बावनाय थाबाय।